जतनो ट्रेडिशनल ड्रेस गाननाय डॉक्टर बी आम्बेडकर नि जों अरन हयते जों अंखलाय दङ जन्तर मंतर चिनी और 12टा समय चिनी प्रोग्राम आरम्भ होनाय अ प्रोग्राम थानानि बागै जतनो रेडिंग लायजा अ प्रोग्राम नुकमान लायनाय TWF रंनि स्लोगान TWF रंनि परफॉर्मेंस बाहाय आबो जों खलायनायनि बागै नाय जों जत TWF रंनो जों क्लास खलायजा बाहाय के आरो स्लोगान लायनाय बाहाय के तंनाय बाहाय के ट्रेडिशनल ड्रेस गानलायै बाहाय के मोसालायनाय अ कल्चर टीम लोगो दंगो बरावबो मोसामुं खुंनाय दिनै चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंड नि बागै अ चबा खायतानि दिल्ली क्लिरिनानि बागै न TWF रग रेडी दं सेमान से ताकलाय बुदा जुदा अंखा तसा माने सेमान सिलाय ताकलाय जुदा बोलते अब तो सेम तंगमया जुदा तंगनाय जुदा हंगा अब तेबो जुदा हायजे ताबो काम बाहाय के जुदा हिमालय जों त्रिपुरा राज्य त्रिपुरावबो जों 12 तारिख नवेम्बर 8 बोलो जों आरो वो दुर्कलिरिखा आरो वो कलिजा त्रिपुरा राज्यवबो एवं यतनि हयतेबो आरो जनसभा खलायै 19 तारिख नवेम्बरवबो दुर्कलि लायजाक ताबो हंगांगै जों अ दिल्लीव दुर्कलिरि क्लांगै आरो कलिप्रारिवि क्लांगै त्रिपुराव थाङैबो जों TWF रवतेबो दुर्कलिनानि बागै जों थांनाय त्रिपुराबो आबो हंगांगै चिनि बिराद जनसभा आंनाय TWF नि जों कुनु दिनो उनस्रुगला जों कुनु दिनो लेलागला लेंमानो जों लेंगुहिया जों कुनु दिनो लेलाया तामनि हिमालय ग्रेटर त्रिपुरा लैंड मानानि नांनाय एवं बुबाग्रानि लास्ट फाइट न जय जुक्त खायनानि बागैनो जों TWF रगो रेडी दंगो त्रिपुराव थाङैबो जों दुर्कलिरिनाय